हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जोंहा दिनैहाय मैथाखौ एकदम बरियानो गुदि एसे मा होनो इखो एसे माने गुदिनिफ्रायनो हानो नागिरदों नामा नङा माने एसे गुदिनिफ्रायनो हानानै माने एसे गाहाय गाहाय खालामना दोननो नागिरदों आरोना जाहाथे रोदोमखांनानै मोजां जाफिनथों समायनानो। ओमफ्राय दा नोंथांमोनजों एसे भिडिअ शेयार खालामलायनोसै होननानै आङो बे भिडिअखौ बानायलायबाय आरोना नै बेलासिबाबो मोनाब्लि जाबाय दायो होमबाबो ब्लग बानायनोसै होननानै दिनै ब्लगबो बानायखायाखैमोन नालाय आं फुंनिफ्राय आरो न'आवबो गैयामोन आं दिनैहाय एसेल' बावबाय जोङो न'आव मोनफैनाया दा ओमफ्राय ब्राह्मि मैगंखौबो खानोसै एसे ओमफ्राय मैथाखौ हाहैग्रोनोसै आइया नेगासिनो दङ आंखौ आइया खासिजों हागोन ओमफ्राय आंहा सेखा फिसाजों हानोसै लांखाबाय ना खादाखौ दे नों खोनसेग्रोदो खनसे रज'नाय दं नालाय बेनिफ्राय ओरै हाबाय आरो ना ओमफ्राय नैबे रज'नाया लावबोसिगोन ओमफ्राय नैबेखौबो ओरैहाय माने खिलिहांनायनिफ्राय हागोन ओमफ्राय जाहाथे हानायनि उनावबो खिलिफिननो हायो आरो मा माइ हानाय बायदि हाथारबाय माथो मैथाखौनो र' खानाया गलांबाय नायनांला नै आं जुदि अबेबा थांनायाव फैस्लाबनो हायाबाबो नोंसोर खाना जाबाबो बिदि दानखांलायनानै दोन आरो मा खानाया आंना मानसि फिस्ला जाखो दहाय लोबदोंमोन ना लेवार बागोन नामासै बेखौ माबा माबा मोजां जानो दं आयु ना जादों फोनाय सिंनिया गायनाय ओमफ्राय गोजौनिया फोनाय ओइथिं हाहैनोसै नामा आङो लुवार दं ओइ नों मानो सिगियो आंखौ दा बिराद जायथुब जाबोगोन इयो नामा हाबाय नालाय बेसेबा मोजां जाबोखागोन इयो जायफ्रा जागोन नै बानलुआ मैथा गेजेरावबो फांसे दङ थायांदो बिबार बारदो लुवार बाबाय नामाब्रा सोर लुवार बायाबा हामगौमोन दोननोसै आं खादायाव लाबो गुदियावनो हानांगौमोन हादो ने गुदि गुदियावनो हाथार ओइ गोजौनिखौबो हानो मोननांगौमोन आं गाखोनि र' गोजौआव ओइ बोरैबा गोलैगोन गोलैया गोजौआवलाय बानलु फरायनो नोंसिनियाव गोलैजानो दङ गोलैबा आङो बाराव देमग्लायनाय नंला आरो मा बार बारबाथाय बारावसो बिराद गियोमोन आं माने गोग्लैजोब्बाय बिदि सानो दाबो आं दोनहरनोसै हाजोब्बाय गोजाननिखौ गोजौनिया गैला दे जा बुरजा जाबाय ब्राह्मि मैगं दा हराव एवजानांगौ ना लोगोफोर दिनै माने आं जानो लुगैदों आरो ना आलु जागोन दा हराव भाजा एवनानै ओमफ्राय आलु होनबाय थाबा नोंथांमोना सोरबा रायो आरो ना आंखौ आब' माने एसे आलु जायो होननानै ओमफ्राय दा माने माबा मोनसे अयभाग जाबाय आरो ना उन्दैनिफ्रायनो एकदम आलु भाजा आगोल माने माबाफोराव थांनायावबो स्कुलफोराव थांबाबो आलु भाजाजोंनो ओंखाम जाहोहरबाय थायोमोन नालाय अयभाग जाबाय आरो ना आरो आंनि हासबेन्डआबो बिराद आलु मोजां मोनो ओमफ्राय दा बिनिखायनो जोंनाव बांसिन बेदरफोरबाबो आलुजों संखाथारो आरो इसेबाबो बेलेगजों संदोबाबो आरो आलुजोंबो संदेरनाय जायो आरो ना खाखाबाय सानावनो खायाबा एकदमबारे बाराद्राय मोनाब्लि जाद्रायबाथाय लेवार बाजानो गिनांगो
आंहाथ' बिराद गिखायो लेवार होनबा ओरैबायदि बुरजा खाखाबाय आरोना न'नि मैथा एसे मोजाङै लावथों होननानै खाबाय माबाबाय आरो हाबाय आरोना जोंनो गोखै गोबां जानाय ना बिराद गोथाव जागोन जानो मैथा न'नि मैथा जोंहानि ओमफ्राय नै बेखिनिखौ दा हराव जानो होननानै खाबाय मैगं ब्राह्मि मैगं आलुजों जानोसै दा हराव मैथाखौ नाफोरजों जानांसिगोन गाबोनफोरबाबो ना ओमफ्राय नै लोगोफोर दायो जोंहा लकेल दाउ गोदागासिनो आरोना नै आङो बे नोंथांमोना जे नायदोंमोन ना मैथा खानाय बे दाखालि बावैनो लानायमोन भिडिअआ ओमफ्राय आंथ' नै मैयाबो भिडिअ लानो मोनासै लानाय जायासै ओमफ्राय नै दा आङो दिनैहाय जोंहा नै दा दाउ गोदागासिनो लकेल दाउजों बुंनो गोनांथ' गैला लकेल दाउजों मा जागोन आलुआथ' थाखायोआनोसै दा बेदर लाबोबा माने लकेलबाथाय आलुजोंल' जुल जानो नागिरो आरोना ओमफ्राय मालाबा जारिजों जायो नै दाखालि जानायखौ जारिजों जादोंमोन ना ओमफ्राय नै दिनैहाय आरो आलुजों संनो खोन्थादों आरोना जानोसैलाय दा हराव जानो एसे दोननांगोन ना माबाजों जारिजों जागोन दा मोनायाव ओमफ्राय दा आलुजों जानोसै गोदागासिनो गोदाग्राखौ लानाङानो गस्ला गानिखाय लाथ'ला आङो जाबाय गोदानायाबो नै संनोसै आं दायो ओंखामाबो जानना होखाबाय मोनखासिगोन ओमफ्राय नै लोगोफोर आङो दहाय दाननायखौल' लानो हादों संनायखौ लानो हायासै आरोना आथुर आथुर नै दा दाउजों आलु जुल संदों आलुखौ एसे खम होनानै माने जुल संदों आरोना बानलु गोसा होनानै बेसेबा फुजिगोनथार ओइ सासेया माबा दै लाना फैदों जोङो ओंखाम आरि जाखांजोब्बाय आरोना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आङो संनानै लाबोखादों बेदरखौ आरोना नोंथांमोनाथ' देखायदोंमोन ना आं एसे मान दहायो बेदरखौ संनानै आरामसे लाबोबाय आरो बेयाव ओमफ्राय लाबोनानै दा बयबो जाखांजोब्बाय दा साहायाव जिरायगासिनो नै ओमफ्राय आंना हासबेन्डआ माबा दै लांलाय लाबोलाय खालामगासिनो बिराद गरमखा खानाय सानाय जाय देंदें जालांलायबाय आंना नै गरमजोंनो बोरैबा बुथब बुथब नुजोबदों ना मानसिफोरखौनो गरमनि थाखायनो मा थाइजौखौ हाननो होबाय गथ'खौ हानगोन ना हानासै गाव गाव नुथारदां बोरैबा गावखौनो गाव आंबो हुस्लिम नासो खाना लादो नखर माबायदि आङो जनायखाय न'आव थाबा बिराद खानाय मोनगासिनो आंहा गला दानिया सिगाङाव बिराद गयोमोन आंनाबो ओमफ्राय लोगोफोर जोंहाथ' न'आ ओंखाराखैनो नालाय ओमफ्राय नै दासो माने खेरखि दानगासिनो आरोना खेरखि दरजा दानगासिनो दङ ओमफ्रायो जोङो माने बेदरखौ दाननानै संनानै आरामसे बेयावनो लाबोदों आरोना जेरावहा दायो न' खागासिनो दङ ओमफ्राय बेयावनो जों गासिबो जमा जाफैबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअआ मैयानिनो भिडिअ दिनैनि नङा दिनैथ' आं जेबो ब्लगखौनो बानायनाय जायासै मैयानिसो भिडिअ बियो ओमफ्राय माने माला ओंखारगोन जागासिनो आरोना न'खौनो सानफ्रामबो बेयावनो थांबाय थानाय जायो बे साननैसोआ माने बेयावनो थांनाय जागासिनो आरोना सानफ्रामबो माने नायहैबाय थानाय जायो आरो मालाबा हजोंनो संनानै जाहोयो ओमफ्राय माब्लाबा न'निफ्राय संनानै लाङो जेरैहाय मैयायो जोङो न'आव माने बेदरखौ दाननानै आरामसे संनानै ओंख्रिखौ लाना थांदों आरोना ओमफ्राय होजोंहायनो जमानो जाहैदोंमोन ओमफ्राय दायो फुरा नै खेरखि दरजा दाननाय एकदम माबा जागासिनो आरोना लाहार फाहार जागासिनो दङ ओमफ्राय माला ओंखारगोन जागासिनो आरोना लोगोफोर माने माबा मोनसे माबाबाथ' जेनेबा जिखुनु गोदान बुस्थु लायहांबा बा माबा मोनसे खालामहांबाथ' बयबो एसे हांखुर बा एक्साइटेड जाखायो नङा होमबा थिग बिदिनो आंबो माने माला ओंखारगोन जोंहानि न'आ जागासिनो आरोना ओमफ्राय आरो मोनसे खोथा माने सोरबा सोरबा आगैमोना सोंहरदों आरो आब' नोंसानि न' गोदान लुनाया ओंखारबाय नामा होनना सोंहरगासिनोमोन आरोना दाखालिफोरनि भिडिअआव ओमफ्राय जेबोआनो जाथ'वाखै आरोना आगैमोन नोंथांमोना मिथिखागोन नोंथांमोना नुनो मोनखागोन जुदि कमप्लिट जायो आरो आं भिडिअखौनो लाबाय थायो जिहेतु ब्लग भिडिअ नुनो मोनगोन आरोना
ओमफ्राय जेबोआनो जाथ'वाखै आरोना दासो नै खिरखि दरजानि लाहार फाहार खालामगासिनो दं इनो ओइ गैला इउ मडेलाव गायगोन दा खना खनायाव खिरखि जोंहानि न'नि दासो मोनसे हादो सानसेनिफ्राय लायनो साननिफ्राय फुंनिफ्राय सेरेब जुनाय बायदिसो नारें सरपटसो अखुरा सरपट पियो सरपट लों ओइनो गुमैनिखौनो लोंगोन आं एसेमान सेरेब बायदि नुदोंना सेरेब बायदिसो नुदोंना ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माने दिनैनि होनफ्लांबाय आं माने मैयानो लानायमोन आरोना ओमफ्राय दा दाबिं होगासिनो नालाय दिनैनि होनफ्लांबाय आरोना आङो भिडिअखौ माने बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन स' गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर